खुलुमबाय लोगोफोर, आंनि साबस्क्राइबार लोगोफोर। गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां बयनोबो जासिहरग्रोबाय। जाबा दाजा आंनि फंसे फंनै सावरायनाय रायलायनायखौहाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन, स्किप खालाया हसिया। बिदिबा नायलांदो लोगोफोर, आङो मा सिस्टेम दं आरो माबोरै दङ बेखौ आं एसे नोंथांमोनजों शेयार खालायनोसैलाय। दिनै मानोबा बुजोबदों आङो लोगोफोर, नै सेस बुजोबदों। एखमबा बिदिनो जा बुयो, एखमबा आरो सेमजोबो आरोना। दिनै एकदम जायानै गोदना थोदना बुजोबदों, सेस बुजोबदों लोगोफोर। दाख्लैफोर आं भिडिअ खालायदोंमोन मोनसे, बेयाव आङो सेमजोबनायमोन, ओमफ्राय नै दिनै सेस बुजोबनाय आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा बिसास खालायनाय नङा आरोना लोगोफोर। बिदिबा नायलांदो लोगोफोर। आङो सिगांनिफ्रायनो ब्लग खालायनो सानो आरोना लोगोफोर, नोंथांमोननो शेयार खालायनो सानो आंनि बेमारखौ। ओमफ्राय आं मानोबा जा लाजिनाय फैयो आरोना, बोरै शेयार खालायनो, बोरै खोन्थानो, आंखौ माबा गाज्रि सानगोनदां मागोनदां बेफोरबायदि सानो आरोना। ओमफ्राय दा बारानिफ्राय बारा मोनबाय आरोना आं लोगोफोर देहाखौ। ओमफ्राय उफाय गैया आरोना, दा आङो एसेबाबो नोंथांमोनजों मेम'रियाव थानायनि शेयार खालायनोसै होननानै शेयार खालायबाय आरोना, भिडिअ खालायनानै नोंथांमोननो। ओमफ्राय आंना बहुद गोबावखामोन आरोना, सिगाङावनो एसे बेमार दंखायोमोन। ओमफ्राय दा बेमारा बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दं आरोना। ओमफ्राय बिदिनो आङो देहाया आंखौ फुंनाय नुयोना, नाथाय आं फुंनाय नङा लोगोफोर, आंनि देहाया बुनायसै आरोना। एखमबा ओरैबायदि सानसेनो फुंनाय बायदि नुखायो आरोना, ओमफ्राय एखमबा एकदम हामनाय बायदि नुखागोन आरोना। बेबायदि मिथिया मानि थाखाय बिदिनो देरलाय सेमलाय जायो, आं मिथिया आरोना। दा भगबाननि माया होननानै बुंनांसिगोन ना मा ना बुंजाया, आं बेफोरखौ जेबो मिथिया। नाथाय भगबाना मानसि महरै हरबाय आंखौ, बिदि आंखौ एथ' माने सास्ति होनाङामोन आरोना, जा आङो सास्ति मोनबाय आरोना। सोरनो खोन्थानानै सोरनो आंनि सानाय सुनाय बेमारनि बाथ्रा, बेमारनि खोथाखौ हय होनगोन बेफोरबायदि सानो आरोना। ओमफ्राय आङो ओंखायनो रावनोबो शेयार खालाया। जोंनाव मानसिफ्रा फैयो लोगो हिसाबै, हौवानि लोगो, आंनि लोगो बेफोरबायदि फैयो आरोना लोगोफोर। अब्लाबो आङो मानसिफोरजोंहाय मोजाङैनो खोथा मोजाङैनो बाथ्रा रायलायो आरोना। ओमफ्राय नाथाय आंनि देहायाव आरो मा जागासिनो दङ सिरि सिरि बेसेबां बेखौ आङो फोरमायनानै मालाय मा होनो आरोना, लोगोफ्राबो सोर हय होननो। आंनि जेनेबा मोदोम गोनां मोदोम फुंनायखौ नुनानै मानसिफ्रा बेमार गैया ओरैनोसो जाफ्लादों मादों बेफोरबायदि सानगोन साननानै आङो रावनोबो शेयार खालाया आरोना लोगोफोर। नाथाय आंहा जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरोना, आंना सानाय सुनाय बिस दङ, बेमार दङ। ओमफ्राय आङो सोरनो खोन्थानो, सोर आंनि बाथ्राखौ हय होनगोन बेफोरबायदि आं सानो आरोना लोगोफोर। आं माने आखाइ आथिं सेस अजन जाजोबो आरोना, बे अजन जाजोबो बुलु बुलु जाखायो नै, बुलु बुलु मालाबाबो हाराखौ नुखाया, बुलु बुलु जाजोबो आरोना। बिदि सेस बुजोबो आरोना, आंना आथिं आखाइ सेस बुजोबो नै लोगोफोर, लाजिनांगौ बाथ्रा गैया। बेमारा जायोबा आरोना सेस बे बुजोबो बुलु बुलु। ओमफ्राय हासुनायाबो एखमबा खम जायो, एखमबा बारा जायो आरोना। एखमबा जा हासुयोना, एखमबा एक फोथासेबो हासुवा आरोना, बेफोरबायदि जायो। आयदै सानायानो उन्दुयोबा सिखारनो हाया आरो जिरायोबा सिखारनो हाया, बेफोरबायदि जायो आरोना। ओमफ्राय गाहायावथ' जाखाया, गाहायावथ' जिरायनानै सिखारनो हाखाया, हारसिङै बोखांनांखागौ सासे मानसि। आं सानो आंखौनो आं बारा गोबाव थानाय नंला बायदि सानो आरोना। दा भगबाना मा खालायो आंखौ बेनोसै आरोना। जा सिरि सिरि गाबो आरोना आङो, सोरनो खोन्थानानै सोर आंखौ हय सानगोन, आंनि बेमारखौ सोर अजाया आंखौ सोखानो हागोन, आं बेफोरबायदि जा सिरि सिरि सानो आरोना लोगोफोर। नाथाय आंनि सिंनि दुखुआ बेनोसै आरोना। आं सिगाङावबो आंना जा गिदिर दुखु दङ बेफोरबायदि होनोमोन ना, आंना बेनोमोन आरोना लोगोफोर दुखुआहाय। सानायानो नोङो उन्दुनोबो सुगैया, जानोबो सुगैया, ओरै अरदावो, जा मा खालामबावनो। सिगांनिफ्रायनो नायबाय, न'आवबो नायबायमोन। सिकित्सा खालामबाय। सिकित्सा खालायबाबो हामासै लोगोफोर, मा खालायबावनो, अनेक फैसा गारबाय, फैसा गारबाबो हामासै माने। भगबाना हरोबाबो मानसिखौ एथामानि खस्थ' हरा आरोना, एथाम माने साजा होनाङा। नांगौबा लांनोबा लांना थाब थाब, जुदि नोङो मानसि महरै जुदि दोनलाबा नांगौबा लानानै थां, नोङो एथाम माने सास्ति होनाङा आरोना। आंखौ आं जा खस्थ' मोनबाय लोगोफोर। सानायजोंनो मानसिफ्रा नंखाय सानगोन आरोना लोगोफोर, नाथाय नंगौ आरोना, बे खोथाया सैथ'। आं बानायनानै बुङाखै। आरो नोंथांमोना जुदि बिसास खालायाबा जोंनि गामियाव फैनानै सोंफै, गामिनि मानसिफ्राबो खोन्थागोन। औ नंगौथ', मानसिया बिस दङ, सानाय बिस दं, बहुद गोबावसै बेफोरबायदि होनगोन आरोना। नाथाय आं बानाया आरोना, आङो देहाखौ बारा बारा मोननानैसो नोंथांमोननो शेयार खालायदों लोगोफोर। नोंथांमोना आंखौ बानायदों साननाङा आरोना, आं सैथोखौसो बुंदों। बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आरोना। आङो थांनानै थासान्दियाव नोंथांमोनजों नुजाबाय थागोन, थैनानै थांबाथाय गैला आरोना। ओंखायनो आं आसा खालामो नोंथांमोना आंखौ अननानै बयबो साबस्क्राइब खालायनानै होबानो जाबाय आरोना लोगोफोर। नाथाय आं जोबोर गोसोमोन आरोना इउटुबाव भिडिअ बानायबाय थानो, नोंथांमोनजों नुजाबाय थानो होननानै, नाथाय आंना देहायानो जायाबा बोरै सानफ्रामबो ब्लग खालायनो, नङा होमबा? अब्लाबो मानोबा थानो सुखुवा, बेमार अब्लाबाबो भिडिअ खालायनो गोसो जाबाय थायो, मानोबा आं बेखौ जेबो मिथिया आरोना लोगोफोर। बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै, बाय बाय।